आं बुंनो हाया। हाया। नों मा लानो नागिरदों दायो? मा लानो नागिरदों? बे आखायाव थानाया मा बुस्थु? माबा। मा बुंलाय? लिपस्टिक। मा मा? लिपस्टिक। लिपस्टिक सोरनि बे? आंनि। नोंनि? अ सोर बायनाय बाबा? आयं। आयं। अ देलाय, माबादि लायो? एसे गोजानाव था। दे दे दे, माबादि लायो लिपस्टिकखौ बाबा? माहा लायो लिपस्टिकखौ? दे बुं। बेलाया बेयाव लायो। बेयाव लायो। बेखौ मा बुङो? लिपस्टिक। नङा, बेखौ मा बुङो? आपार लिप। आपार लिप। बे आपार लिपाव लागोन नों लिपाव। अके दे, लाना दिन्थिलाय माबादि लायो। दे दे दे। वाव, लादोना आयंआ बायनाय लिपस्टिकखौ? ओइद, खुगा सिङाव सोनाङा। वाव, लादोना लादोना बाबा? माबोरै मोनामदो? मोनामदो जाबायदां लानाया। वा, मासे मोजां लानो रोंगौ नोंलाय। लानो रोंदो। हाथाय साथाय नांलांबाय नामा? हाथायाव फोननाङा बाबा, हामा। बिथिं नाय। लिपस्टिकखौ लाखांबाय ना? वाव, नों जोबना लाबाय नामा लिपस्टिकखौ? मा खालामगोन नों? जाजोब्बाय नामा? जाबाय हाहाम इदि खाम। मबे मोनसे आपार लिप दे बुं बाबा। आंबो नामा? अ। नोंबो बुंलाय। सोरखौ फुननो होदो? लोगोफोरखौ? लोगोफोरखौ फुननो होदो बाबा। माबायदि मोनो फुननानै? माबायदि मोनदों फुननानै? What is your name? My name is Jiben. Baba. Oh. What is your father's name? What is your father's name? What is your father name? Papani name? Papa name. Nosa mobe? Be bele made. Madebe? Lipstick. Ah. I love you no. I love you no.